दिनै जोङो सिमेन्ट सापरि उपेन्द्र नेसनेल एकाडेमि दा बावहाय 14 नभेम्बर गथ'सा सान बेजों लोब्बा लाखिनानै सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों। फुंबिलि समनिफ्रायनो गिबियाव इन्जुर लाइसि बेखेवनाय, नैथियाव बिगियान दिन्थिफुंनाय, बेबादिनो सोंथि बादायनाय, बेबादिनो मिथिखाय बुंनाय, बेबादिनो मेम'रि टेस्ट, बेजों लोगोसेनो इंलिश स्पिकिं बेबादि बादायनाय हाबाफारि लानानै दिनै जोंनि फरायसालियाव 14 नभेम्बर गथ'सा सानखौ फालिनाय जादों। बेबादिनो गुबुन गुबुन हाबाफारि लागोन जाहाथे बेबादि हाबाफारिनि गेजेरजों गथ'फ्रा थुलुंगाखाङो आरो सोलायनाय आरो दावगानायनि जाहाथे बिसोरो गेदेरथार थुलुंगा मोनो, बेनि थाखाय जोङो हाबाफारि लागोन। इयुनावबो जोङो खाबु मोनोब्ला हायोब्ला जों बेबादि प्रग्रामखौ जोङो लालांबाय थानो होननानै सानदों। जेनेबा बिमा बिफाहाथ' मावनो गोनां हाबा दंखाथारो। फोरोंगिरिजों लोगोसे बिमा बिफाहा बिबान दङ। जाय बिमा बिफाया सांग्रां, दिनैनि दिनाव बे सांग्रां बिमा बिफानि गथ' गथायफ्रा मोजां जानायखौ जोङो मेगनजों नुगासिनो दङ। जोंनि बे फरायसालिनिफ्रायबो जोङो जेरै 2014 मायथाइनिफ्रायनो मेट्रिक आनजादखौ होबोदोंमोन, दिनैसिम 14 बोसोर थांबाय। दा बेखिनियाव जोङो एक्सपिरियेन्स मोनदों। जाय सांग्रां बिमा बिफा, बे सांग्रां बिमा बिफानि गथ' गथायफ्रा बिसोरो मोजां रिजाल्ट लानानै पास खालामलांदों आरो बिसोरो मोजां रिजाल्ट लानायल' नङा, बिसोरो जिउआव थांना थानायनि राहा लामाखौ दिहुननानै लानो हादों। मोजां जाहैदों आरो मथा-मथि। बुंनाय हाबाखौ जोङो दिनै जोंनि बे फरायसालियाव गिबि खेबनि थाखाय लानाय जादों। बावहाय जोङो फरायसाफोरनि जा बाहागो लानाय बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों। फरायसाफ्रा गासै थाखो 9निफ्राय हमनानै 9, 10, 11, 12 बे मोनब्रै थाखोनि फरायसाफ्रा दिनै गुबुन गुबुन कनसेप्ट, गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ लानानै बिगियान दिन्थिफुंनाय बे हाबाफारिखौ मावफुंदों। बे हाबाफारिखौ नुनानै जोङो जोंनि फरायसालिनिफ्राय फोरोंगिरि हिसाबै फोरोंगिरि जोबोद गोजोननाय मोनदों। इयुनाव आरोबाव बे फरायसाफ्रा आरो मोजांसिन कनसेप्टजों बेबादिनो मोजांसिन हाबाफारि लानानै जाहाथे दावगालांनो हायो, जोङो बेनि सायाव मिजिं खालामदों। सिमेन्ट सापरि इउएन एकाडेमिया देग्लाय गथ'सा सानखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय नाजादों। बेवहायनो फरायसाफोरा मा मा बिथिङावहाय गावसोर रोंनो नाजादों बा मोनथिनो नाजादों, बेखौ मोनसे साइन्स एक्जिबिसन लादोंमोन। बे साइन्स एक्जिबिसनाव दा बिसिनि रोंगौथि आरो ओमफ्राय बिसिनि साननाय हनाया बबेथिंजाय बांसिन, बेखौ जों बिनिफ्राय दिनै एसे नुनो हादों। आरो बेजों लोगोसे बांसिन बोलो होनाय नुदों जे बे पलिउसननि सायाव गथ'फ्रा एसे सांग्रां जादों। बेखौ लानानै एसे बे मोजां सांग्रां जानाय आरो बिगियान बिथिङावबो एसे साननाया मानसिनि थांनानै थानायाव मा मा मिथिंगायारि गोहोआ गाज्रि जाखो, मिथिंगायारि गाज्रि जादों, बिनि सायाव दा दिनैहाय बांसिन दिन्थिफुंनायखौ नुनो मोनबाय। बेजों लोगोसे जोङो फरायसाफोरनि फरायसुला फरायसुलिफोरखौ मेम'रि टेस्ट, स्पिड रिडिं, कुइज कम्पिटिसन, बेजों लोगोसे उन्दै उन्दै गथ'फोरखौ गेलेनाय, बेखिनि हाबाफारिखौ लादों। जाहाथे फरायसाफ्रा जों बेसेबां बोसोरावहाय सोर बबे बबे बिथिङाव आवगायदों, सोर बेखौ सुमोनथाइ हिसाबै जों लानाय जादों। आरो गिबि खेबनि थाखाय जोङो इन्जुर लाइसि दिहुनदों, जाहाथे जोंनि फरायसालिनिफ्रायबो इयुनावहाय राफोद सासे
सानै लिरगिरि ओंखारो खोमा बेखौ नोजोर बोनानै जों इन्जुर लाइसिखौबो दिनैहाय देग्लाय बोसोरावहाय जागायजेनदों आरो इयुनफ्राव जोङो साबसिनै बिजाब महरै जों